गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुलाराय बाथौ गौथुमा बोसोरारि खुंफुं आफादनि आरसिखौ दाफुंबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33 बोसोर जथुम्माखौ फैगौ 1 आरो 2 एप्रिल 2023 खालाराव खुंफुंनो थाखाय कलियाबर जिल्लानि थाइगिरबारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय आरसिखौ दाफुंनाय जाबाय। खुंफुं आफादनि आफादगिरि चित्रसेन बसुमतारी आरो नेहाथारि जयकुमार बसुमतारी बिथांमोननो बिबान होनाय जाबाय होनना दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया खौरां बिजोङाव बुंथिदों। लोगोसे बिथाङा बयखौबो हाबाफारियाव बाहागो लानो खावलायहरदों। बलिउड सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर बिबेक आनन्द बर'आ फैगौ 2 फेब्रुआरि खालि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 बे खेवजेननाय हाबाफारियाव बाहागो लानो क'क्राझाराव दावबायफैगोन। मुंदांखा फावखुंगुरा गावनि बिटिआरआव फैनो गोनांखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे बिथाङा सा सानजा भारतआव गिबि खेब इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंनायखौ बाख्नायना बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ साबायखर बावहरदों। दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय रिपु रिजार्भआव आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलाव न' लुना थानायफोरखौ सोरखारा होस्रांनायखौ आरो होस्रांजानाय दुखुथिया सुबुंफोरखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि मोनसे हानजाया खौरां लाफैदों। खौरां लाफैनायाव दंमोन अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरिचर ब्रह्म, बोसोनगिरि राजु देउरि, देबक कुमार पेगु बिथांमोना। खौरां लाफैना बोसोनगिरि राजु देउरिया गोख्रोङै बुंदों, ट्राइबेलफोरा बे हानि बिगोमा, ट्राइबेलफोरा हा मोननायनि मोन्थाय दङ। बे संबिधाना आसामखौ बिटिआरखौ बानायनाय नङा, पार्लियामेन्टआ बानायनायसो। हाइकर्टनिफ्राय बिटिआरखौनो बिथोन अर्डार हरदोंमोन 2021आव जाय नन ट्राइबेलफ्रा आयेन बेरेखायै अबैध भाबै दखल खालामना थानायफोरखौ एफिसन खालामनो, नाथाय बिटिआर सरकारा बेखौ खालामनो हायाखै। बिथाङा बेखौबो बुंदों गासै ख्रिस्टियानफ्रा बिजेपिनि उल्था जागोन, बेयो खाथां होनना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोग्गाथाव खौरां, माहारियारि थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव फिन सासे बर' फिसाया सनानि मेडेल देरहादों। 6 इउथ गेम्स डेभेलपमेन्ट एस'सिएशननि 100 मिटार खारनाय बादायलायनायाव अदालगुरि बेरगाव बुदुरा गामिनि मंगल बर'नि फिसाजो रितुमनि बर'आ सनानि मेडेल देरहादों। क'क्राझाराव एजेपिनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारीनि बेरफ्रोमसार बिबुंथि। बिजेपि सरकारा आसाम आरो बिटिआरनि थागिबिफोरखौ फोजोबस्रांनो खैसार खालामदों। बिजेपिआ बिटिआरआव बर' हारिखौ राजखान्थि भाबै फोजोबस्रांबाय। बिटिआरआव बर'नि गासै गोहो, साख्रि बाख्रि, सुजुग सुबिदा बिजेपिआ धंस' खालामबाय। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि, आथिखाल असम जातीय परिषद राजखान्थि दोलोनि फोनांजाब नेहाथारि कास्टम बसुमतारीया। बिथाङा खौरां बिजोङाव गोख्रों रावजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपि दोलोखौ सोंखारदों। बिथाङा बुंदों बिजेपिआ बिटिआरखौ धंस' खालामबाय, बिटिआरनि गासै गोहो आरो बर' हारिनि गासै साख्रि बाख्रि मोननांगौ मोन्थायखौ गैया खालामबाय। बिटिआरआव बर' हारिखौ सान्थि भाबै संबिजिरारि मोन्थाय सालायनो हो। आथिखालाव बिटिआरआव प्रमद बर' आरो इउपिपिएलआ जेबो पावार गैया। बे बाथ्राखौ बिथाङा गोख्रोङै खौरां बिजोङाव बुंथियो। नागालेण्डआव जौ फाननायखौ बन्द' खालामबाय। फैगौ 2 फेब्रुआरियाव नागालेण्ड बिधान सभानि बिसायख'थिया खुंफुंजागोन। बेखौनो बिसायख'थिखौ गोजोनै बारहोनाय नोजोरजों बिसायख'थिनि सिगां नागालेण्ड रायजोनि साकेसां मादार्स एस'सिएशन राफोद आइजो आफादा नागालेण्डआव जौ फाननायखौ बन्द' खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भुटान आरो बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफुसिम थांनाय रेल लामाखौ थाबैनो मावफुंनाय जासिगोन होनना आलिपुरदुवार डिभिजनेल रेलवे मेनेजार दिलीप कुमार सिंहआ फोरमायदों। गोबाव समनिफ्रायनो क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेल लामा जासिगोन होनना खोनाबाय थानाय खौरांखौ दायो मेगनजोंनो नुनो मोनसिगोन।